खेबसेनो आसामाव गं 1710 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। आसाम सरकारा खेबसेयावनो माखासे सान सिगां फोसावखानाय बायदिनो गोबां फरायसालिफोरखौ बन्द खालामबाय। थारैनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा माखासे लोरबां सरकारि फरायसालिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लामारबाय। रायजोआव गं 1710 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय लोरबां फरायसालिफोरखौ सरकारा बन्द खालामबाय। बबे जिल्लायाव गंबेसे फरायसालिफोरखौ बन्द खालामखो? बरपेटा जिल्लायाव गं 62, बङाइगावआव गं 68, काछाराव गं 129, दरंआव गं 64, धेमाजि जिल्लायाव गं 89, धुबुरीआव गं 56, डिब्रुगड़आव गं 60, गवालपारा जिल्लायाव गं 89, गलाघाटआव गं 45, हाइलाकान्दियाव गं 59, जरहाटआव गं 182, कामरुप मेट्र'आव गं 94 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामबाय। मा जिल्लायाव बन्द खालामखो? बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगासिनो। तिनिसुकियायाव गं 50, सनितपुर जिल्लायाव गं 105, शिबसागराव गं 136, नलबारि जिल्लायाव गं 134, नगाव जिल्लायाव गं 90, मारिगाव जिल्लायाव गं 148, करिमगन्जआव गं 49 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामबाय। थारैनो बे समाव आसाम सरकारा सोमोनांथाव हाबा मावमारबाय। नाथाय बाथ्राया जाबाय बे फरायसालियाव मावनाय फोरोंगिरिफ्रा मा जागोन बे जेबो रोखा मिथिथ'वाखै। बे समाव फिन मिथिहोबावनो लुबैदों। खेबसेनो आसामाव गं 1710 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। आसाम सरकारा खेबसेयावनो माखासे सान सिगां फोसावखानाय बायदिनो गोबां फरायसालिफोरखौ बन्द खालामबाय। थारैनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा माखासे लोरबां सरकारि फरायसालिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लामारबाय। रायजोआव गं 1710 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय लोरबां फरायसालिफोरखौ सरकारा बन्द खालामबाय। बबे जिल्लायाव गंबेसे फरायसालिफोरखौ बन्द खालामखो? बरपेटा जिल्लायाव गं 62, बङाइगावआव गं 68, काछाराव गं 129, दरंआव गं 64, धेमाजि जिल्लायाव गं 89, धुबुरीआव गं 56, डिब्रुगड़आव गं 60, गवालपारा जिल्लायाव गं 89, गलाघाटआव गं 45, हाइलाकान्दियाव गं 59, जरहाटआव गं 182, कामरुप मेट्र'आव गं 94 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामबाय। मा जिल्लायाव बन्द खालामखो? बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगासिनो। तिनिसुकियायाव गं 50, सनितपुर जिल्लायाव गं 105, शिबसागराव गं 136, नलबारि जिल्लायाव गं 134, नगाव जिल्लायाव गं 90, मारिगाव जिल्लायाव गं 148, करिमगन्जआव गं 49 सरकारि फरायसालिफोरखौ बन्द खालामबाय। थारैनो बे समाव आसाम सरकारा सोमोनांथाव हाबा मावमारबाय। नाथाय बाथ्राया जाबाय बे फरायसालियाव मावनाय फोरोंगिरिफ्रा मा जागोन बे जेबो रोखा मिथिथ'वाखै। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 6003817191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।